रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै बे जोंनिफ्राय स्पष्ट। माइरं गरसेनिबो हा थाङियावनो रायजोफ्रा माने दावराव खालामबाय थादों। रायजो राजाया रागा जोंनांगौबा पलिटिसियानाबो बेयाव हाबनो हाया आरो गुबुन रावबो आफादनि मानसिया बेयाव हाबसोहैनो हानाय नङा दे। रायजो राजाखौ बेबायदि थगायबाय थायोब्ला रागा फोजोंबाय थायोब्ला दिनै गारिनिफ्रायनो बरन जादों नै सानै बे गारियाव थानाय मानसिफ्रा दिनै मादाय मावनानै लादोंमोन। दिनै नाय रायजो राजानि रागाखौ जोंनांगौब्ला मा जायो। थ' हेल' लोगोफोर, दिनै बहुद बारा जालांनोसै आरोना जोंनि गेजेराव दावरावा बर'जों बर'सो जालायलांबाय दायोना। बै समाव हानि जादोंमोन नाथाय जों गावजों गावसो जालायलांदोंसै दै जाथाया। दिनै एबसुआ माखासे मानसिफोरनि मा होनो सावगारि सावनो गोनां जादों। मैया दाखालि रायजो राजाफ्रा सावनो गोनां जादों। बेबायदि जाथाया दिनै जालांगासिनो दं। मानि थाखाय जादों दिनै एबसुखौ मानि थाखाय रायदोंमोन दिनै बे BPFनि मानसिफ्रा ना? एबसुखौ रायनो गोहोआनो गैयामोन बिसोरो गोदो। माथोमा दिनैनि दिनाव एबसुआ मा खालामदों, थोंजोंनो राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानानै खामानि मावदों। जेथिया नोंसोर बुंजानो गोनां जाखागोन आरो बेखौ नोंसोर खोनासंनो हानांगोन। दिनै एबसुआ UPPLखौ बर'फोरनि लागै खौसे जागोन होननानै देरहाहोबाय। बिनि उनाव आरोबाव फिन BJPनो बेबो गुबुन हारिनि लागै भट बिनानै होदोंमोन दे। बेखौ गोसोआव ला नोंथांमोना बेफोर गाज्रिखौ गावसोरनो दिन्थिनानै लादों। बिनि थाखायनो नोंसोरखौ दिनै सोंखारिनो गोहो मोन्दों। जुदि नोंसोर पलिटिक्सआव थायाबा नोंसोरनि नाम मुं लानोबो गोहो गैयामोन रायजो राजा बिथांमोना बा दिनै बे BPF हान्जानि मानसिफोरा। दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा पलिटिसियानफ्रा हमनानै मोनदांनो हादोंना हायाखै। दिनै जोंनि बिटिआरआवल' नङा, हिमन्त बिश्व शर्मानि बेबायदि खामानि मावनाया दै हानि सायाव माथ्र' जोंनि काउन्सिलफोरखौ नायनानै बियो बेबायदि टारगेट खालामगासिनो दं। बुरजा बुरजा हाखौ सेनानै लानो कार्बि आंलंआवबो जागासिनो दं दायो, मेघालय सिमायावबो जागासिनो दं दायो। नोंथांमोना गोबाङानो नुदों जानांगौ ससियेल मिडियाआव। दिनै बेबायदि थासारिखौ BJP सरकारा खालामदों। नाथाय जोंनि बर'आ खौसे जानो रोङाबा अर जोंगोन जोंनि गेजेराव, दिनै थैलायगोन गावजों गाव। रन्जित बसुमतारिया माखासे बाथ्रा बुंदों। बे हाखौहाय आसामनो होदों बिटिआर गभर्नमेन्टआ आरो आसाम गभर्नमेन्टआसो आदानि कम्पानिनो होदों। अब्ला मा फाराग दं बेयाव? आदानिनो होनाय जायाखै होननानै आसामनोसो होदोंनो बिटिआरआ, अब्ला आसामा आदानिनो होबाय, अब्ला आदानिनो होनाय जायाखै आरोना बिसोरनि बुंनाय बादिब्ला हाखौहाय। मा बाथ्रा बुंनो सानो मानसिफ्रा आरो बुंबावदों बेयाव रावनिबो सासेनिबो सिख्लाबसेबो हा थाङाखै। अब्ला बे हाखौ सिख्लाबसेबो थाङाखैबा रायजो राजाफ्रा दिनै मानो दावराव खालामनो गोनांथि जादों? मा जाहोनाव बेबायदि दावराव खालामबाय थादों रायजो राजा नोंथांमोना? रन्जित बसुमतारियाथ' बुंबाय सिख्लाबसेबो हा थाङाखै, आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। अब्ला नोंसोर मानो दावराव खालामबाय थादों दिनै? नोंसोरनि हा नङाब्ला, नोंसोरनि हायानो बेयाव सिख्लाबसेबो थाङाबा नोंसोर मानो दावराव खालामदों? भिडिअखौ नायलांजोब दे रायजोफोर, अब्ला नोंथांमोना मिथिगोन आं दिन्थिनानै होनो रन्जित बसुमतारिया मा बुंदों। जाय इन्डास्ट्रिखौ दिनै जोंनि मानगोदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि BTCनि सिङाव लाबोनो हादों आरो जों लाबोनो जागायजेनदों, बेखौ बिथांमोना बादा होदों। आरो बे बाथ्राखौ ओरैबायदि होनदों जे बेखौ लुनायावहाय बा बे हाखौ होनो थांनायाव गोबां मानसिफोरनि हा खहा जादों होननानै। मोनसे बाथ्राया स्पष्ट, गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया, मेप बानायनाया खेबब्रै जाबाय सोलाय सोल' खालामनाया। रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै बे जोंनिफ्राय स्पष्ट। आरो जोङो बेखौ हाग्रामानि अपोजिसन पार्टिया बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो जों बेखौ लिजबो होआखै बा कम्पानिनो जों बेखौ मा होनो एलटमेन्टबो होआखै। बेखौ जोङो डाइरेक्ट आसाम गभर्नमेन्टनोसो एलटमेन्ट होनाय जादों
आसाम गभर्नमेन्टआ कम्पानिजों बे लुग्रा कम्पानिजों इन्डास्ट्रिखौ बानायग्रा कम्पानिजों लिज बानायदों आरो बेवहाय जोंहा गोबां शेयार दङ बिटिसि सरकारा शेयारनि गेजेरजों हानि रेभिनिउ फैनायजों लोगोसे जोंहा रेभिनिउ ग्रथ जाबावगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि बे साखाथि फाखाथिनि जोंनि बर' फिसाफ्रा रायजो राजाफ्रा बिजनेसनि गेजेरजों बा फालांगि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गावनि जिउ खुंफुंनाय हाबाफारि माबाफोर खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन बेफोरबायदि इसाराजोंनो जोङो इन्डास्ट्रिफोरखौ गायसननाय जादों आरो पर्बतझराया खोब लाखि पर्बतझरा बायदि गोग्लैसोनाय हालामाव जोङो मोननै इन्डास्ट्रि अलरेडि गायसननानै थांगासिनो दङ मोनसेया कच फेक्टरि आरो गुबुन मोनसेया बे टार्मेल पावार प्रजेक्ट थ' रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंदों फेरेंगा बिथाङा आरो बेजों लोगोसे नैबे मोनसे इउजि ब्रह्म मा बुंदों खोनासंदो हाखौहाय आदानिनो होआखै आदानिया बेयाव बिजनेससो मावफैगोन बिसोरनि बुंनाय बाथ्राया बेसेबां थगायदों बिसोरनि खुगायावनो सौग्रावगासिनो आरोना बिथांमोनखौ आं खावलायदों जोंनि बिटिआर खुंथायखौ जायफ्रा दिनै बे हाखौ होनो नागिरदों जि जायगायाव झारखान्ड बेफोरबायदि जायगायावहा थार्मेल प्रजेक्ट प्लान्टखौ बहायखानानै बानायनानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि जेंनायाव गोलैदों बिथांमोना बेयाव थांग्रोनानै एसे नायनानै फैनानै गावनि ओनसोलाव मा फोरमायफैनो हायो नायहैबालाय एसे मोजांसिन जागोन आरो ना दिनै ससियेल मिडियाआव बयबो नुगासिनो दं माबायदि थासारियाव दं रायजो राजाफ्रा बे थार्मेल प्रजेक्ट प्लान्टखौ बानायना झारखान्डनि बेबायदि मानसिफ्रा बे ओनसोलाव मा खैला गारनानै हाया माबायदि आबहावाया माबायदि गुबुंले जादों आरो बेयाव खामानि होगोन होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय गैया मोनाखै ना आरो जे हायाव आबाद मावना मोनजायोमोन दिनै बे हाया बिसोरहा गैला ना बोसोरनै बोसोरथाम खनसे मावनाय आबादजोंनो मोनजायोमोन दिनै बायना जानांनानै मा अबस्थायाव जानानै दं बे ओनसोलनि मानसिफ्रा बेखौ थांनानै नायहैग्रो बिनि उनाव गावनि ओनसोलाव खामानि माव बिसोरो गोबाङा इउपिपिएलनि सापर्टारफ्रा गाज्रि कमेन्ट बाथ्रा बुंनो हागौ नाथाय बे सैथो बाथ्रा दि नायलां नोंथांमोना इउजि ब्रह्मआ मा बाथ्रा बुंदों दिनै आदानि ग्रुपनो हा होनाय बाथ्राखौ सोर बुंदों आदानिनोथ' हा होआ आदानिया बाहाय इनभेस्टमेन्टसो खालामफैगोन हाया बिटिसिनिनो एपिडिसिएलआसो बे हाखौ एपिडिसिएलनोसो मोनसे लिस्टआव होगोन आरो आदानिया बाहाय बिजनेससो खालामगोन मा लुबैयो फालाय जोंनाव डेभेलपमेन्ट जानो नाङा साख्रिया बबाव मोनगोन बिजनेसा बोरै डेभेलप जागोन सारा वर्ल्डआव सारा इन्डियायाव इन्डास्ट्रिखौ नाङा होनग्रा खुनु जायगा गैला जोंल' बिदि जानानै थानो हाया जों गावखौनो गाव हिनमन्यतानिफ्राय उद्धार खालामनांगोन थ' रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाबाय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाना नोंथांमोना मा बुंनो सानो सिदा सिदिनो थगायनाय बा नंखाय बाथ्रा बुंनायखौ आं बिनि खुगायाव नुखादों दि जौगानायखौ नांगौनो दिनै बेजोंबो जौगानो हागोन ना जोंनि बर'फोरा जोंनो थाखाय दिनै मा नांगौ जादों हायोब्ला मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव ना गिदिर इनडोर स्टेडियाम बानायना हो बक्सिंनि लागै ना बक्सिंनि लागै मोनसे बा टेनिसफोरनि लागै मोनसे बेबायदि इनडोर स्टेडियाम मोनसे गिदिर बानायना हो आं खोनानो मोन्दों टेनसिकाटआवहाय बेसेबांबा कौटिनि मोनसे न'ब्लां बानायनाय जागोन ना बे न'ब्लां बेसेबां कौटिनि बेसेबां गिदिर जागोन बेखौ जुदि जोङो मोनसे इनडोर स्टेडियाम बानायोब्ला बेयाव बेसेबां जोंनि लाइमोनफ्रा गेलेनानै जौगानो हागोन बेसेबां बेयाव प्रेक्टिस खालामनो हागोन बेफोरबायदि खामानिखौ माबा मोनसे न'ब्लांखौ माबा मोनसे खालामनानै बेयाव जोंनि लाइमोनफ्रा बे न'ब्लांजों जौगाया नंना नङा रायजोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै दे एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना एसेयावनो दोनथ'बाय बाय